हाबा जानो आदा माखौ गिदो आजिखालि हिनजावखौ सरकारासो फिसियो नै मानिबा स्किम आजिखालि हिनजावफोरनोसो होयो हायोबा सौरा हिनजावखौ हाबा खालाम नै माइ खनै खनै जाहोगोन सेंग्राफोर नै हालनागौ ना हेल' रायजोफोर नै जोङो माइ हाबाय दङ नै मालाय दुब्लियाव जेबो माइयानो गैला नै जोंनियानो लास्ट नै टिका लादोंमोन नै हरै माइयानो जायाखै नै बेखिनिखौ दैया जाजोबलांदों नै गासै 5 बिगामोन 1 बिगा 1.5 बिगासोखौनो माइया दैया जाजोबलांदों नै बेखिनियानो थादों आयं माइ हानानै बोरै मोनदो गोसोखो हो बरिया दुखु मानि थाखाय माइयाथ' बिराद मोजां जादों दिखुं बिराद माइ नै बिगासेखौनो हायाखै नै बोरायजोंनो हाजाबनो हायाखै नै सेंग्राफोरा नै बोरायनासो बांसिन दावखोना दं नै नोंथां आदा बोरै मोनदों माइ हानानै सिं सादो लाबालासिनो थाबाव लाबदो लाबथारदो बिराद माइ जादो 26आव आजिखालि हिनजावखौ फिसिना दे सरकारासो फिसिखायो हिनजावखौ आजिखालि हिनजावखौ सरकारानो आखायाव लाखायो जिंगा सिनाङा आदा जिंगा सिनाङा साइन मारिबानो जायो नै बिथांमोननि हिनजावखौ बर्तमान सरकारानो फिसिबाय दं अरुणोदय स्किम ओइ माबा स्किम नै बिथाङाबो हाबा जाबाय नै सेल्फ हेल्प ग्रुप अरुणोदय नै फिसिनांगौ खोथायानो गैया नै बिथाङा राजमिस्ट्रि मावो अरुणोदयनि 1250 मोनना बा नै दा आदा अन्थाइया औवा दाननायनि फैसाया ओरैनो थालांबाय थायो नै दा आरो माइ नै ओइनो नै सौरा हिनजावफोरा माइ खनबाय दं नै दिनैसिमबो सौरा हिनजावफोरा नै थालांनायखौ खनो बिसोरो गोदो जों उन्दैयाव बिराद खनोमोनलै बेफोरबायदिनो नै बिदिनो माइ खनै खनै गस्ला लंपेन्ट गानोमोन जों गुदुं गुदुं मा होनदो माबु मा खारबाय एन्जरा खारबाय खुफ्लंदो खुफ्लंना खारदोथ' आरो दोनै खाथियावनो दंमोन एन्जरानि एन्जर जमना थारमाने खोथे ओइ गलांबाथाय उननाय नङा आरो खासिफोरजों नङा नै मोनांदे एन्जर खर' बुना ना दै मानसिनासो नांलाजोबगोन इयो बे सायावनो लादो नै एन्जर ओइ नै ओंखारबांदो गेदेरथारैनो बा नै गायसिमोन नै एन्जर बेनो Gana kita, gana. Dinero. Dini. Hei. Kelai baik nih. Nih. Salah nih.
गिदिरथार नै बा नायफैयाबाथाय दानिफ्राय नै गलांबायमोनलै आसोला नै इन्दुर गो नै मोनबायानो मासे माइ हानायावनो एन्जर मोनबाय नै मासे मा खनथाम नांदो फानद' बा फानद' नांनायनि दैया हासो गोमायो बेखौ सानो नङा दैमाखौ लस जादो इन्दुर पाइतासे उइदे की ताला बनायसै रे कय दे रास्ता बनायसै इदा रास्ता दा सौरा हिन्जावफोरा माइ खननो फैयो जोंनि दुब्लियाव नै जों ओरै हाबाय थालांनाय खिनिखौ एन्दुर दा मोनबाय दे आयं खदाला खामानि होमारबायलै खदाला खामानि होमारबाय फब नै दिनत खै पाल्ला पाय खै पाल्ला हबय दा हा 5 কেজি হাজিরা হয়ে যাব না দিনটো হাজিরা হয়ে যাব 300-400 बिराद खस्थ' खालामनानै लेनजाय हिनजावफोरा नै माइ खनो बेफोरबायदि नै जों ओरै हालांबाय ओमफ्राय हानानै थालां अ एटे আছে एटे ओइ खदालखौ ओरैनो ओइ खदाल दालाय ना सारनाय माखा थांजोब्बाय नामा नै ओइयाव बस्ता खनजोबना दोनदो नै इसोरो ओरैहाय बेफोर माखा फख्रि गोजा ओइ नै गारा बिलो गरसेबो माइ गारा नै एन्जर गुदुङाव लांनाय माइखौ अ बस्तादा थाइला एन्जरफोरा नै माइ लांनायखौ इसोर जावखांना लाङो बिराद खस्थ' खालामो इसोर नै पानि थादा नानाय थाद खाना बाद थादखौ बाद होनो एन्जया बिराद खस्थ' खालामोलै सौरा हिन्जावफोरा सौरा हिन्जावखौनो हाबा खालामनांगौ बिराद खस्थ' खालामो सौरा हिन्जावफोरा नै हायोबा सौरा हिन्जावखौ हाबा खालाम नै माइ खनै जाहोगोन सेंग्राफोर नै हालनागौ ना फुटिथ' आरो इदि सिमा इन्दुर আছে ओइ दैयावबो दंलै जावफै ओंखायनो नौटा बाच्चा माइ जावो इसोर गुदुंनिफ्राय एन्जरा इफोरबायदि माइ लांनायखौ इसोरो जावख'जोबो नै जावख'नानै लाना थांनाय बस्ता बिराद लाब बर' हिन्जावफोरा इफोरबायदि मावनांगौबा थैगोन बारि कटाय हा गरम बाजार कय दे असंक बाजार साहा हिमालय हाजो खोलाहा Robin, mobile लाग्रा नामा रबिना? हा रबिन? नों मानो फैदो फोथाराव? आयंनि मबाइल लाग्रा। अबे हासुदो? गुरुं, नों बहा थांदोंमोन? एन्जर जावनो। खैथा मोनबोखो? सयथा अबे एन्जरा? ओइ नै। जौ दसे सेरेब लोंदो जोङो। धेमालि नामा जौ दुसे लोंनाया? जौ दसे सेरेब। माइ हानायावनो
เหล่าที่मोनजा नोंखौ खावना लाबोदों खावना लाबोनायाव खैबार लेन्थि गुबोदों लेन्थु गुबोनायखौ नोंनो थेबखोना होदों मानदो राखाव रासि गोसोखौ बोरै बुरखायनो